যতনো সাইমানো যে তিনি जोंरो फाइजाक डन बस्को बुस्कां ते ऑक्सिलियम अजागा नंदनगर जे दुकानपाट व्यवसाय बाणिज्य खाय दंनाय रक मुखिथिं खायखिदों खालै दंनाय रक न जे बाबे अत्याचार अन्याय बाबे अत्याचार खायमानि अबनो जों सज्जंलिया एंखेबा टीडब्ल्यूएफ नि तरफ থেকে তিনি फाइलायगा टीडब्ल्यूएफ नि तरफ থেকে म हायकेन फायका वानसुक मानि ताइ बाबिमान बिसिंतै অনেক বড় ফাইতাঙ্কা তাছাড়া চিনরবো চিনি এমডিসি বরং গোনাं সুরজ দেব বর্মা ইউথनि প্রেসিডেন্ট বড় ফাইকা বেলাইকে কাহাম ओंखा दिनै खाय टीडब्ल्यूएफ रक फाइ सपायगा बर अम हायकेन वानसुका जे अरबो जास्टिस मानानि नांनाय अर नै बिचार मानानि नांनाय नों अर बिना नोटिसे नों अरबो उइदाउट बिना नोटिसे नों अरबो जदि बरनो उथगनानि न हंगांकाय नों अर नोटिस मारिनाय नों बरनो उथगनानि न हंगांकाय नों हयतो माइकिं मा खालायनाय माने जदि नरक खानानि सिमी बा दिनैनि सिमी कुतुलिया हंगांकाय जों अन्न पदक्षेप ना हानाय हायकायथ' नों माइकिं मा खायनायब्ला ना अर बिना नोटिसे बिना माइकिंगे बरनो सायावै दिनै अर हठात खालायै बरक अरबो फायनाय बंनि त्रिपाल खाय तानसिक फायगा आं मेडियानि बिसिंथि नुखा सापायका पुसुकांगो हंगाय नं न त्रिपाल लंनो नर दिहैनाय त्रिपाल रिमानि तो अब पार्मानेन्ट नि बागैया अब जे फुरपान उथुगै मानो बरक अरबो पार्मानेन्ट या बरक अर त्रिपाल सिंका अर सातुं आसिकै सातुं हप अ सातुं गाय अनेक रुक सुक उंगैनाय बखा खलै थैबाय मान आमसुक सातुं वातैबो वातै सातुं काटिना बागै बरक जे पलिटिन जे रितं माने बरक अब फाइरगो तानसिक फायका नरक मे सोशल मीडिया नि बिसिंथि जत ताकुकताय बुकुकसं त्रिपुरा बासि तामो वानसा तामो त्रिपुरा सा तामो मुगली जतनो नुबायखा हायसे तामो अरब ताम खलाय फायका अरब फाय ताम खलाय फायका बरक गारि बुकचा तुइ फायका गारि बुकचा तुइनाय जे मखैथों थायखैथों जे तंमाने दाब सातुं जरा दाब नंगु हिनिनाय दाब बरक निजिनि बुफांनिया बरक व्यवसाय खायनाय रक बरक आरो खक्सा खुंनिके पाइतुखा आरो ताइ खक्सा खुंनि दामानो हिनिनाय बरक दाब तुमानि अ दाब रक जतनो मखैथों थायखैथों हयते आरम्भ खालायै मस हुकनि मस तुमारो निनो हुकनि निनो पुरिया माइरुं तुमारो माइरुं रक जतनो गारिओ दायतालां थामायका अमाहायकाय बंनि अर पाला पाथरक तंगो आ पाला पाथर पुथुर दायतालां थामायका अबनि नै बिचार मानानि बागैनो बंनि जे माने खनै जेतलां थांमाने अ माने खनै न फिरगै मारिनाय हिनै न ह्युमन राइट्स नेतानि बरक बिचार नायो तिनि टीडब्ल्यूएफ रक अ बिचार जदि खलाय आंगाय एवं गभर्नमेन्ट थानिबो एवं पुलिस प्रशासन थानिबो अमहायकायनो थाना एफआईआर खलायजाका गति एक्शन ना हानानि नांनाय अमहाय खलायै